आंनि टेनसना दा माबा माबि खोनालासोआना अक्ट'स मोनो 3 বছৰ কি কয় জেলো হ'ব আৰু बिगुर साला दासो मोनदों आं आंनि बे गुबुन मोनसे भिडिअ'आव नोंथांमोनखौ बरायहरनाय जाबाय। नोंथांमोनाथ' बयबो मिथिगौ आंनि केसआ उइथड्र जाबाय होननानैहाय, माने आंनि केसआ बोखांफिनजाबाय होननानैहाय। दा बियो नोंथांमोना सैथोखौनो खोनादों। दा आंनि केसआ सुस्रांजाबाय, दायो जेबो जेंना गैथ'ला। दिनैनि बे भिडिअ'आवहाय आङो मोनथामसो खोथा सावरायगोन। फार्स्टआवनो सावरायगोन आङो आंनि बिसय। आंनि केस नांदों होननानै मिथिनाय लोगो लोगोनो आंनि जायनाखि हेटारफोर बैसोरो जेरै मोसाया मैखौहाय फोथाराव होसो होसो जायो, बैफोरबायदि फैनानै लाइनैहाय रायनो फैदोंमोन। आरो जायनाखि ससियेल मिडियायाव भाइराल जाखानायफोर, आंजों रस्टिं खालामजाबाय एबा भिडिअ खालामजाबाय, बै हौवा गारनां खारनाय हिन्जाव गारनां खारनाय बैफोरबायदि मानसिफ्रा फैनानैहाय फाखोनाखौ दामफैदों आरो जेरै मासे मोसौआ थैनानै थायोब्ला सिगुना रुजु रुजु थांनानैहाय जायगा गैलायै जाहैयो, नै बेफोरबायदि खालामफैदों आरो सोरबा सोरबाया आंखौ दान्दैफानो मेम्सबो बानायब्रलाबायनाय आङो नुनो मोन्दों। बे भिडिअ क्लिपखौ आङो नोंथांमोननो दा लास्टआव देखायगोन र', बे मेम्स बानायनाय भिडिअ क्लिपखौहाय। आंथ' केस जाबाय, नाथाय आंनि केस जानायखौ आङो आंनि न'आवहाय खिन्थाहराखैमोन। नाथाय गामिनि मानसिफ्रा नायनानै खिन्थादों जानो हागौ। बेवहाय आंनि न'खरनिफ्राय आंखौहाय आंनि आइया मा बुंदों बेखौ आङो नोंथांमोननो खोनासंगोन। आंखौ मा बुंहरदों बिनि सायावनो। माबि रायलायनो मा माबि रायलायनो न'आव दंहैयो ना माथो? न'आव गैया, कमप्लिट खालामदों। हेल'। औ। ओमफ्राय दा माब्रैथो दं? मोजाङैनो दं दा? औ। दा खोनासंसै, टेनसन गैयिनि टेनसन सोनानै लायो। जेबो दाखालामसै, आंहाबो खोनालानो गोसोआनो सुखुवा, उसुखुथु। दहाय फुङाव नोंजों फन खालामदों, खालामब्लाबो बिमाखौ उथायनायसै होनब्लाबो उथायदोंना उथायाखै साननानै गोसोआव उसुखुथु जाबाय थायो आंहा। नों बेफोरबायदिखौ जेबो दा खोनासंसै। सोरबाफोर होनब्लाबो बेबायदि खामानिखौ दा मावसै। नमस्कार लादो नोङो। आं रेस्ट लागोन, आं माबागोन, गासैबो दायथ' आं लाजोबगोन होनब्लाबो बेफोरबायदिखौ दा मावसै। सोर मिन्थियो सोर मिन्थिया संसारानो मिन्थियो। नों बेबायदि भुलखौ दा मावसै। टेनसन गैयिनि टेनसन सोना लायो। नोंहा जोंहाबो टेनसन जायो। नोंहा बेबायदि जायोब्ला जोंहाबो गोसोआ सुखुवा। न'आव थाखा हरदेरनो रोङा, मानो रोङा। टेनसन लानाङालै, उइथड्र जाखासिगोन। जिरायनानै आं बेरायला। मन'नि दखानाव गसंहैदों आं। ओमफ्राय दहाय जारौजों मननजों होनदों देग्लायनो फैसा सोना हरदों होननानै। ओमफ्राय बिखाख्ला बुंदों मानि मा जादों होननानैहाय। ओमफ्राय बिदि केस होजादोंनो गुवाहाटि हाइकर्टआवहाय। बे मालायनि हिनजाव खारनायखौहाय बियो भिडिअ खालामनानै आपल'ड खालामनानै हगारबाय दा, बैसोरो फन हरबाय। दा बिसोरो जाया थुनग्रा रेस्ट लागोन होननानै लायानो, ओमफ्राय फनाबो जायानो दा। इनकामिं गैयाल' होनोनो। ओमफ्राय बे सेंग्राया आं लाङाखै होननानै, आं नङा होननानै देग्लायखौसो केस होदोंनो होननानै जय मोनबाय आं मोदै रुखुनो। ओमफ्राय दाने फकस दखानावबो थानो सुखुवासै आं। ओमफ्राय खोलाहा थांनानै जालांनि खोलाहा थांनानै जिरायनानै बेजों फन खालामथारबाय आङो। ओमफ्राय मन'ना नागिरदोंमोन भिडिअखौ दिन्थिना होनो होननानै, नागिरब्लाबो मोनाखिसै। दाने खोलाहा थांबाय आङो, दालांनि खोलाहा जिरायनानै बननो रायज्लायबाय थायो आङो। आंनि टेनसना दा माबा माबि खोनालासोआना अक्ट'स मोनो। ना थांनो रोङो, ना नायहैनो रोङो, ना फैसा गरसे हरदेरनो रोङो। बे नानियाखौ मिन्थियाखै खोमासो सानदोंमोन आं। आंनि सिगां मोनफिनदों, आं खोन्थायाखैमोन। सानाखैमोन आङो। आंनि गामिनि मानसिफ्राबो आंनि भिडिअखौ नायो। दा बिथांमोना भिडिअखौ नायनानैहाय आंनि न'खराव खिन्थादों जाहैबाय। दा बेनो आरो, आंथ' खिन्थायाखैमोन। आंनि बे जाथायखौ खोनायोब्ला न'खराव टेनसन जागोन होननानैनो आङो खिन्थाहराखैमोन आरो। बिनानाव उन्दैया मिथिनानै दङमोन, ओमफ्राय बेबो टेनसन लायो होननानैहाय खिन्थाखायाखैमोन जाहैदों। ओमफ्राय गामिनि मानसिफ्रा खिन्थाबाय जाहैबाय। दा खिन्थानानै फन खालामबाय, माथो उफाय खिन्थाहरनांबाय। नैबे फार्स्ट टाइमावहाय केस होनायजों लोगोसे गोबां रोंबाय होननानैहाय बुंजायो दायो। दा गोबां मिथिनो मोनबाय आरो माबोरै खालामनांगौ, माबोरै खालामब्ला मा जायो, बैफोरखौ दा एसेब्लाबो मोनदांनो हासिनबाय होननानैहाय, रोंसिनबाय होननानैहाय आङो बुंनो हायो दायो। बेजों लोगोसे आङो मोनसे खोथा सानखांदों, ससियेल मिडियानि मानसिफोरखौहाय
केस होनायनिफ्राय होयियानो साबसिन आं बिदि सानदों आरो मानोना ससियेल मिडियानि मानसिखौ केस होनायजों लोगोसे गोबां भाइरालबो जाफायो बे केस होग्राया बांसिन बरनामबो जाफायो सोरबाया मोजां बुङो सोरबाया गाज्रि बुङो नै बेफोरबायदि आरो बेनिखायनो आं ओरैबायदि सानदों माने जायहा भाइराल जानो गोसो गैया नोंथांमोना केस होनानै लाबबो गैया माने गोबां भाइराल जाखायो ओरैबायदि भाइराल जाखायो बुंनानै फोजोबनो हाया माने नों जुदि ससियेल मिडियानि सासे इउटुबारा जा नों बेखौ केस होबायब्ला बैबो भिडिअ बानायगोन बैबो भिडिअ बानायगोन बैबो भिडिअ बानायगोन हाजार जन मानसिया बेवहाय भिडिअ बानायगोन बेजोंनो भाइराल जालांगोन फेमास जागोन बेनिखायनो जायफ्रा भाइराल जानो गोसो गैया बिथांमोना केस होनायनिफ्राय गोजानाव थानायानो मोजां आरो बेबो मोनसे ओरैबायदि ओमफ्राय मोनसेया जाहैबाय रायलायनायनि गेजेरजोंहाय भाइराल जानो गोसो गैयाब्ला माने बे भिडिअफोरनि सायावहाय एसे प्रेसार मोनदोंब्ला एसे सुस्रांलायनानै लानायानो मोजां आरोखि दा आंनि बेलायावबो आङो सुस्रांनोहाय रायलायदोंमोन दा सुस्रांनायनि थाखाय आंजों सावरायखादोंमोन सानैजों ओमफ्राय बै न'खरनिफ्राय हिट होनायावहाय बे भिडिअखौहाय दाननाय जायाखैमोन आरो नैबेयावनो बियो बे खामानिया जालांदों लोगोसे जोंनि फंबाय इनेथिं एमजि दा बिथांनि केसआथ' जोबाखै बिथांनि केसआ मोननै जानानै दङ आंजों लोगोसेबो मोनसे दंबावो बिथांनि केसआ ओमफ्राय दा बै मोनसे केसआथ' बिथांनि निमाहा बिलानो जोबो होनदों बेखौनो आङो एसे बुंनो सानदों माने बयबो खावलायबाय भिडिअनि गेजेरजों इनेथिं एमजिखौहाय माने निमाहा बिनो थाखाय निमांसा जानो थाखाय बयबो खावलायदों इउटुबारफ्रा बिनि जुनैनो आंबो सानदों माने मोनसे निमाहा बिनायजों बिथांनि केसआ बोखारजायोब्ला भिडिअ बानायालासेनो जाय केस होदों बै बिथांजों लोगो हमनानै एबा फनफ्राव सावरायनानैहाय मोजाङै क्लियार खालामलायनानैहाय निमांसा जालायनानैहाय बे केसखौ फोजोबनानै लायोब्ला मोजां जागौ नामा नै आंनिफ्राय बेनो आरोखि जों फंबाय एमजि बिथांनिसिम आरो आं जेबो बुंनो गोसो गैया आरो दङ जाहैबाय जोंनि मानाव गेदेर आदा राजा दा बिथाङा मिथिया हसिया आंनि सायावहाय माने जानजि खाबथानानैहाय गसंनानै दंमोन आंनि केसआव गसंथानो थाखाय दा आं बिथांखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावो दा आंजोंबो इसिबां सापर्ट दङ आङो मिथियाखैमोन माने आङो सानदोंमोन माने केस जानाय लोगो लोगो आंनि गासैबो लोगोफ्रा गोमाजोब्बाय गासैबो लोगोफ्रा गिनानै हाबसुजोब्बाय माने आंजों रावबो लाइनाव फैयासै माने आंजों रावबो गसंथेनो फैयासै आङो बेफोरबायदि सानदोंमोन आरो आंनि गोसोआवहाय नाथाय दिनैहाय प्रान्जल बिथां आरो आदा राजानि चेनेलाव आङो नुनो मोनदों बिथाङा खनले खनले आंनि बिसय प्रसार खालामदों आरो गावनि खुगाजों बुंदों बिथाङा गिदिर केसआव गोग्लैयोमोनब्ला बिथांनि उकिलनि दारै आं गसंथेगौमोन होननानैहाय बिथाङा जानजि खाबथादों बेनिखायनो आङो आदा राजानिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावहरो बेफोरबायदि आंजों सापर्ट होनायनि थाखाय गोजोन्थों आदा नोंनिसिम जोबोद साबायखर आंनि गोसो गोरबोनिफ्राय दा आंनि बुंनांगौआ बेखिनियानोमोन लोगोफोर आंनि डिटेल्सफोरखौ नोंथांमोना मिथिनो लुबैबावदों केसनि बागै आरो अनसुंथाइनि बागै नोंथांमोना मिथिनो लुबैबावदों दा बेखौहाय आङो नोंथांमोननो फोरमायनानै होगोन गाबोननि भिडिअआवहाय आङो बेयावहाय खालि डनेसन आरो आंनि केसआव बेसेबां थांखो नैबेखौहाय आङो फोरमायनानै होगोन आङो बबेनिफ्राय फैसा जमा खालामनानै हरखो नैबेनि डिटेलखौहाय आङो गाबोननि भिडिअआवहाय नोंथांमोननो फोरमायगोन नोंथांमोना बे भिडिअखौहाय नेनानै थाब्लानो जाबाय जोबथारनायाव आदा राजानिसिम रोजा रोजा साबायखर बावनानै दिनैनि भिडिअखौ बेयावनो फोजोबनाय जाबाय गोजोन्थों आओ यार अपनी नंगी आंखों से खुद देखो लेकिन एक सेकंड कान में ईयरफोन्स डाल लो क्या डाल भी लिए बहुत तेज हो रहा है बहुत तेज আপোনাৰ তাতে সেকশন 378 অফ আইপিসি আৰু ইন্ডিয়ান পেনাল 1860 আৰু সেকশন 375 অফ আইপিসি পানিশমেন্ট অফ আন্ডার 370 আপোনাৰ কি কয় ইয়াৰ বাবে 3 বছৰৰ কি কয় জেলো হ'ব আৰু তাৰ উপৰিও আপোনাৰ তাৰ মানে ফাইনো ভৰিব লাগিব Sigor salah dasu mendeng ang nengkau salah serah asik mini nengkau dapai nengkau nengkau
आंनि जिउआ गाब्रबाय दुखुनि हाखरा आंनि जोनोमा गबनांबाय दुखुनि लैथोआ अननाय साननायखौ आं बावगारनानै सहायनांबाय आं जिउआव हाजासे दुखु दाहा बहन के लंग अरे वाह बहुत सही बहन चोद बहुत सही